आं दिनै UPPL दोलोनिफ्राय गोबां गुगादों होननानै बुंनाय नङा। UPPL दोलोआव बिराद लोब लोबसो फैदों। नाथाय UPPL दोलोआव माखासे दुरबलता गोसोनि आरो माखासेया रां लबियानि थायो। बिथांमोन बायदिया गाव गावनि बेकग्राउन्डखौ निस्सय गाज्रि खालामनानै लादों आरो बिथांमोनहा UPPL दोलोआव जेबो माने फेक्टर जानो हाया आरो इफेक्टबो जानो हानाय नङा। आरो बिथांमोना रां रुफा आरो दुरबल गोसो बे मोननैहा निस्सय दं होननानै सानना लायो आरो। रां लबिनि बाथ्रा बुंबाय नोंथाङा मोनसे खोथा सन्जय सरगयारिया दिनै बेबायदि आखुआव नुजादों नामा बिथांनि बेलायाव? बिथाङा बुंनो थाङोब्ला सिगां समावथ' UPPL दोलोआवनोमोन नङा होमबा? दा MCLAबो जाबाय। UPPLनि ओंखामखौ मोनजाखांबाय बिथाङा। नाथाय जेननाय लोगो लोगो दिनै BPFनि सरकार फैबाय। बिथाङा माने रां रुफानि थाखाय गादिनि थाखाय गादिथ' गैखायानो बिथाङा माने रां रुफानि थाखाय बबेबाफोर फैसा मोनगोन नामा बे लेभेलजोंसो थांदों। नङाबा दिनै जाय प्लेटफर्म होदों धर्मआबो मानसिनाव थानांगौ नालाय बिथाङा जुदि गोथार मोनसे धर्मनि थायोमोनब्ला जेननाय देरहानाया गिदिर खोथा नङा। गावनि स्ट्रेंथ आरो गावनि बेकग्राउन्ड बेखौ हमथानायासो गिदिरमोन। बेखौ जोङो गोथार दैदेनगिरि होननानै साननो नाङा आरो UPPL दोलोआव बेबायदि लिडारनि गोनांथिबो जाया। दिपेन बर'नि बेलायाव गोहोम गोलैगोन नामा सन्जय सरगयारि थांनाया? जेबो गोहोम गोलैया। दिपेन सारा 25 बोसोर जाथिखौ अननानैनो गोबां खामानि मावबाय। बिथांनि सान्थौ सानस्रिफोरा देशनि थाखायनो बुङो। जों दिनै बर' हारिया दिपेन सारनि थाखाय गोग्गानांगौसो। गुबुन गुबुन अर्गेनाइजेसनाव दिनै आसुआवनो नाय गुबुन गुबुन जाथिनि संगठन लिडारफोरा जेसेबां बाथ्रा बुङो बिनिफ्राय बहुद बांसिन बिथाङा बाथ्रा बुङो। बिथांनि सान्थौ सानस्रिया बयबो दिनै आसामनि बर'फोरखौ मेगन बेखेवगासिनो दं। जोंहा गोबाव सम बिथाङा माने सात्र सन्थानि फरायसा आफादनि हाबा मावनायाव माखासे गोबां हेफाजाब होबाय, गोबां जों दावखोबाय आरो दिनै पलिटिकेलाव फैनानै बिथाङा सानसे मा होनो एसेमब्लिल' जानानै थानाय नङा। जों पार्लियामेन्टआवबो सानसे बिथांखौ आसा खालामदों। दिनै फर एग्जाम्पल माब्लाबाबो बर'फोरा साथाम जोंनाव दिल्लीनि दरबाराव MP जानाय नुफेराखैमोन आरो MP जानायनि उनावबो दिनै सासे बर' फिसाखौनो बर' दैदेनगिरिखौनो मन्त्रि होनायनि खोथासिम दिनै फैबाय। अब्ला जों बेसेबां दावखोखो दिनै बेबायदिनो दिनै दिपेन बर' सारा बैफोरबायदि मन्त्रि लेभेल, सेन्ट्रेल लेभेल, इन्टारनेसनेल लेभेल, स्टेट लेभेल बेहाय खामानि मावनो हानाय सासे बर'नि राफोद यां जेनेरेसननि लिडार। जों बेखौ बयबो रायजो राजाफ्रा आरो अदालगुरि रायजो राजाफ्रा खोमानानै लायोबा जोबोद दुखुनांथाव जागोन। बेखायनो बेनो मोनसे प्लेटफर्म मोजां होनांगौ आरो बिथांखौ जों बयबो इलेक्सनाव भट होनानै जोंनि मोजां इयुननि थाखाय देरहाहोनायखौ आं खावलायदों। मोनसे कमन कुइसन खालामो नोंथांनाव। थिग बेबायदिनो उदालगुरि बिधान सभायाव मोनथाम समस्ति दङ। दिनै उदालगुरिनि बिधान सभा होननाय लोगो लोगो हरिसिङा समस्तिया टटेलि हाबखायो आरो बेनिफ्राय दोनस्रिया खावसे हाबो आरो बेयावनो थाखाबाय। थिग बेबायदिनो बारग' MCLA सन्जय सरगयारिया फैबाय। बिथांजों गोबां लोब लोब UPPL दोलोफोर फैफागोन नामा नोंथांनि नुनायाव? दिनैनि दिनाव आं बेरायनानै नुदों बिथाङा सिंगोल पार्सन मालाबाबो थाङाखै, रावबो थांनायबो नङा। मानोना UPPLआव जायफोर भट होयो निस्सय बिबेक भट होननानै बुंदों। मोनथिखा हथिखा साननानैसो भट होनाय। बिथाङा सिंगोल पार्सन आरो बिथांनि बेकग्राउन्डआ गावनो सावना लानाय जादों, थांनाय नङा। आइजोफोरनि बेसेबांसो भट मोनगोन बे बाराव दिपेन बर'आ? आइजोफोरनियाव बांसिनसो मोनगोन। आइजोफोरखौ गुरुत्थ' होयोब्ला आरो बांसिन मोनबावगोन। मानो होननानै बुङोबा बर' आइजोआ सहायसुलि गामि गामि हाबदों बिथांमोनहा आरो बिथांमोनहा न'खौ जेरै साफा खालामो गासैखौबो साफा खालामदों। आं उदालगुरियाव फैनानै गोबां आइजोजों रायज्लायबाय, लोगो हमबाय। बिथांमोनहा बिराद राफोद आरो बहुद सैथोनि मानसि आरो बिदिनो हाबा मावबाय थादों। बहुद ग्रेट साक्सेस जागोन। 90% होगोन दिपेन बर' सारनो। गिबियावनो आं नोंथांमोननिसिम खुलुमनाय बावबाय। उदालगुरियाव आं दिनै सानब्रैनि थाखाय थाफैनाय जादोंमोन आरो सानब्रैयाव मोनफ्रोमबो खना खनला गामिफोराव बेरायनानै गोबां बाथ्रा खोथा मोनबाय। खोब मोजाङानो। दिपेन सारनि थाखाय बयबो बाथ्रा बुंगासिनो दं आरो दिपेन सारनि थाखाय बाथ्रा बुंनाया गोबां जाहोन दङ। बिथाङा सासे बयनिबो खुगायाव आसामनि सम्पद
बर' जातिनि गोख्रों आरो राफोद सेंग्रा बैसोनि गोबां सान्थौ सानस्रि आरो 25 बोसोरनि हाबा मावनाय बे बाथ्रायानो ओंखारदों। दा बिथांखौ बयबो सापर्ट खालामनो ओंखारनायखौ आं नुनो मोनदों। आरो पाब्लिकनिफ्राय मोनसे खोथा ओंखारदों, दिनै जोङो दिपेन बर' सारनि थाखाय मा होनो बेहाय पलिटिकेलनि बाथ्रा गैया, बेहाय धोरोमनि बाथ्रा गैया। जों बिथांखौ उदालगुरि रायजो राजाफोरा दैखांनानै गोजौ थाखोआव हरनांगौ। मानोना बर' जाथिल' नङा, बेहाय बिटिसिनि थाखाय गोबां हाबा मावनो गोनां दङ आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव बिथाङा खोब गोख्रों जाहैगोन बे बाथ्राखौ बुंदों। आरो माखासे मानसिफोरा गुबुन पार्टिफोरा UPPLनि अनगायै गुबुन पार्टिफोरा माखासे बाथ्रा बुंदों। जोङो रिहन सारखौ दिनै डिपुटि चिफ हिसाबै मोनबाय, जोबोद गोजोनबाय। नाथाय गुबुन फारसेथिं बिराद गोख्रों उदालगुरियाव सासे मोजां लिडार मोननो थांबाय थादों। जों बिथांखौबो हेफाजाब होगोन। जोंनो पार्टिया गिदिर खोथा नङा, लिडार दानायासो जोंनि खोथा। बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा बुंदों। आरो बेनि अंखफोरखौ जों सोंदोंमोन, नोंथांमोना बबे बबे अंखजों बुंदों होननानै बुंबा बिथांमोना होनदों डिपुटि चिफखौ जों खोमानो लुबैया। रिहना देरहायोबा बिथाङा MLA ल' जागोन, डिपुटि चिफआ काम्पा बरगयारिनाव थांफिनगोन। अब्ला जोङो काउन्सिलाव BTC-निफ्राय जों जेसेबां डेभेलपमेन्ट मोनगोन, BTC डिपुटि चिफ हिसाबै जोंहा मावनो गोनां खामानिफोरा खोमाना लागोन। ओंखायनो जोङो दिनै रिहना डिपुटि चिफआवनो थाथों। आरो फारसेथिं उदालगुरिनि मोजां सासे सम्पद बर' फिसा, बिथाङा माने बे देशनि थाखाय मावनो थाखाय माखासे आद्रा खामानिफोरखौ हमफुरनो खालामनो थाखाय जोङो दिपेन बर'नोनो भटखौ होगोन होननानै बुंदों। आरो बे भटआ माने टेलेन्ट आरो बिबेक भट होगोन जोङो रायजो राजा हिसाबै। जों धर्म आरो पार्टिखौ नाया, बे बाथ्राखौ मोनफ्रोमबो जायगायाव होनदों। जों नुनो मोनदों बिसायख'थि फैयोब्ला गोबां आइजोफ्रानो थाइसे थाइनै रांजों बायजानायखौ नुनो मोनो। बे बेलायाव आइजो जानानै मा मेसेज होगोन? बियो बिराद दुखु गोनां खोथा। जोंनि मानसिफोरा जोंनि गांसे भटआनो बेसेबां गोनां बे बाथ्राखौ मालाबाबो सानफेरा। जोंनि आखाइजों जों गावनि खाफालखौनो गाज्रियै लिरो। आरो जोंनि बिसायख'थिनि राङा थाइसे थाइनै मोनगोन, बे अराय समनि थाखाय नङा। खिन्थु जों दिनै बर' आइजो जानानै खावलायगोन, गोसो गोरबो बाउनानै सान्थौ सानस्रि आरो देशनि समयसाखौ लानानै, जोंनि BTC-खौ लानानै गोबां इमप्लिमेन्ट जानो गोनां दं। 125 बिला हमफुरनो जानो गोनां दं। बैफोरखौ सोर मावनो हागोन, बेखौ लानानैसो बाथ्रा बुंनांगौ दं होननानै आं सानो। बेखायनो जोङो दुरबलथा लबिया गोसोखौ जोंनि गोसोआव लायाबासिनो जोंनि इयुन सिमांखौ नायनानै मोजां मोनसे गेरेमसा हादर दानो थाखाय बयबो आवगायोब्ला मोजां। आरो बे दुखु गोनां नोंथाङा सोंनाया, गोबां इलेक्सन फैयोब्ला न' थांनानै केन्डिडेटफोरनाव फैसा बियो आरो फैसा मोनाबा बोराबो, बेयो जोंनि मोजां मोनसे नोजोरनि नङा। बेयो जादों जों गाव गावखौ फोजोबना लानाय। इलेक्सननि राङा माब्लाबाबो बयनिबो बाख्रियाव गोबाव समनि थाखाय थाया। बियो जादों जानाय लोंनाय दान्दिसे समनि फुरथिसो। गावनि फुरथि फार्था खालामनो थाखाय अराय समनि मोजां मोनसे सिन्था खालामनो गोनां बहुमुलिया गोबां बेसेन गोनां भटखौ जोङो बर' हारियाव फाननानै लानाय नुदों।